Oh, neng budung suara. So guys, Thai beza by GoPro 8 बे केमेराजों खेबनाय दायो जोङो बे मादैखौ नायनो थांनो नागिरदों स' सिगांग्रो आङो बेखौ हेलमेटाव लागायग्रोना लानोसै हेल' गाइस दायो आङो मादैखौ लोगो हमनो थांनो नागिरबाय बाइकआव रेडि स' थांनोसै बेयावहाय दायो Hey mas code lang na simple mas ko. Isang 10 taka na? Paisa na sagyan? 302. Nay. Bindas. Rice paina? Saul paina? Saul ase? Saul ase? Saul nahi kana tu. Kunde yat? Keji 22 taka. Keji 22 taka. Ke kunti saul tu sa? He? He? Ase saul tu. Tak deh. Masuk ke? Apa lagi? Malah ni angkri biar. Mayan, saya. Ikut nak food mana ni jagli kasih nuna. Mesti lah. Sampai orang aku. Nanti sungguh acha ibu. Korang semua apa nani lah ina. Durung kalam nani lah. Nih. Ma. Nih lah. Betul. Flina nai deh. Hah? Urunan aja ada berapa deh? Mabri dong nunga? Mabri dong oh?
माइरं गैना गैयामोन आधा केजि आधा सेर माने आधा केजि आरो गाबोन जादो इखौ गोथांसो बायनासो लाबोदां बेखौ सोर होफैनाय ओंखामखा नैबे बनफोरखौ नैबे बना बेखौ माबानांगौ बोख्लाबनांगौ रायोना मालायनिफोरखौथ' मोना ना होमबा हे दानो रुनाङा बेखौ दानो रुयो नामा दानो रुनोसै बिदिनो माबासिगोन इयो मोनसिन बिदिनो माबाफोर नांगौ ओइ नोंनाव अदाबा बैनो बेखौ बेयाव लाबोबालाय माथो हा नोंनिखौ आं होफैनो खावनोल' होनो सोर खावनो होनो ओरैनो एदावनानै बुंदों बे सिखाया नोंनो सिखा होनाया बोरो होमबालाय बेजों हानाया बेजों हाब्रा आं लाबोदों बायनानै आरो माबाफोर नांगौ जेबो नांला थोरसि होफैयाखैमोन जानो नोंनो हा गामला गंसेल' थोरसि होफैयाखैमोन नोंनो ना आङो एबार थोरसि लाबोगोन दे आङो थोरसि दं हा मानो लांनो होनांगौ लांनो होनाङा मानोलाय लांनांगौ ओंहो नायनानै माबादो लोगोफोर नोंथांमोना बेयावहाय बेरायनानै नायफैनो खोथादोंमोन ना मादैया माबोरै दं नायदो मादै हाय नलाय दे हाय नलाय अ नोंबो दंथ' आरो देलाय हाय होनलाय नों मोजां बेनो गैया हा मोजां दंना जानाय लोंनायफ्रा औथ' आरो आखाइ फावथिना जाबाय नों आखाइ दिखांबायबा देलाय देखायलाय मोजाङै हाय दा जिरायनायानो जादों मानसिया बिदि नुफेराना केमेरा डिसप्लेयाव माने गावखौ महर बिदि नुफेराना ओंखायनो बेवहाय बिदि बुंदों आरो मादैया मा ओंख्रि संखो मादै नोंहा फैबा आं जेब्ला सफैदोंमोन अब्लाबो ओंख्रि माबाखासिनो दंमोन माबायालाय ब्रयलार ना ब्रयलार बेदर बिबु गिलासो जोगोनार थाम्फै अरा नोंखौ होमबालाय मुस्रिखौलाय मानोथो सोङा बोरैथो सोङो नोंलाय हा
आच्छा नैबेजों ओरै दुरुं खानानै बेजों ओरै खानानै नोंखौ नुदों हा जि जोमो ना औ नोंना आच्छा आच्छा जि जोमना थायोना अखा हाबा सासुनाना बारा टर्चआलाय टर्चआ बोरो हराव टर्च सुवा दंखायो दा बेटारि जोबाखै बेटारि दंना बेवहाय मावो आदैया आच्छा आच्छा नैयाव सासे आदै लोगो मोनदों बेनि खाथियावनो डिउटि मावो पाब्लिक हेल्थ नामा बियो नैबे आदैया खोन्थादों बेनि सोमोन्दै मुस्रि सोंनो बेहा बारा एसेबां माबा गैया बानायना होनांगोन आरो ना आदैया बेयाव खामानि मावो ना आच्छा ओमफ्राय दानि सोरबा फर ग्रेडआव आरो ना ओमफ्राय सोरबा इन्जिनियारिं ना मा बेखौ माबा इन्जिनियार सारा बिनि आरो ना आच्छा आच्छा बेनाव सोंनो हागोन जानाय लोंनायफोरबो फैखायोना बेनो जानाय लोंनायबो फैसा होलांनाय ओमफ्राय फैसाखौ बे बाहायनो रोङो जानो आरो गावनो सोंनाय गाव खिन्थु बे फैसा लाखिना फैसा लाखिनो मादै फैसाखौ बाहायनो रोङो नोङो हा मा बायना लायो नोंलाय माइरं बायो बेसेबां होलाङो 100 गाहाम होयो जायो दा 100 गाहाम होबाबो स' बेवहाय खाथियाव सासे इन्जिनियारिं खामानि मावो बियो बे माने एसे एनै अनसुंथाइ होलाङो जाहैदों बेनो दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय आं नोंथांमोननि रिक्वेस्ट खालामनायाव बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आं लोगोसे लोगो हमफैनाय हिसाबै बेनोथ' जानाय लोंनायनि अभाब जाखायो बे हिसाबै आं माने बेवहाय बेनो जानाय लोंनायनि माखासे बेबस्था दाउदै माखासे सक्तिनि थाखाय माइरं एसे होफैबाय आं जि हायो आंनिफ्राय बेसेबांथ' बुरजा हाबाय थाया नालाय सासे मानसियानो बिनि गेजेराव होफैबाय दिनै बेवहाय खाथियावनो खामानि मावो आदै सासे बेखौ लोगो मोनबाय थेंक इउ आदै नामा मा नामथाय बिक्रम कुमार ब्रह्म ना बेयावहाय नैबेयावहाय मावो पाब्लिक हेल्थआवहाय नाइट डिउटिनो नुबाय थायो जाहैदों बेवहाय बे हराव बेयाव उन्दुयो अखा हानायावसो एसे प्रब्लेम जायोना बेना आरो थाम्फै स' गाइस जोंथ' भिडिअखौ खालामबाय आदैखौबो लोगो मोनबाय स' आदै एसे बेखौ नायबाय थाबानो जाबाय सम सम जेसेबांखिनि थायो आंबो सम सम लानानै नायनो फैबाय थादों जानुवारिफ्राव नङाबा डिसेम्बरफ्राव बै काजलगावआव थांगोन आरो आच्छा बिनि उनाव जों नुनाय नङाना बेखौ ना जेबो नङा आंबो जेसेबांखिनि आंबो बै माबानिफ्रायसो काजलगावनिफ्रायसो फैनाय थायो बे अफिस गोदान लुदोंना पाब्लिकनि बाय सुटिं जागोन आरो बे सासे माबासो फेमिलिनि न'सो भाराथिया फेमिलिनिसो ना इयो मोनसे मानसिनि न'खर आरो ना सरकारि नङा आरो ना सरकारि भारा लायो अब्लाबो नोंथांजों लोगो हमनानै गोबां गोजोननाय मोनबाय जिखुनु नोंथाङाबोथ' अबजार्भ खालामो बिनि सायाव नङा होमबा स' आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय आदै स' बाय बाय होनदो गासिखौबो गोजोनदों दासो साफायनाय नै दासो साफायदोंबा स' दोननोसै भिडिअखौ मिथिबायना बाय बाय होनहरदो रायजो राजाफोरखौ देलाय बाय बाय होनलाय बाय बाय लोगोफोर जों भिडिअखौ नैबे मादैनि दारै इन खालामसै आदैजोंबो जों बाय बाय लाबाय आरो दायो जों मादैजों बाय बाय लानोसै नोंनो दायो थोरसि नांगौ थोरसि गंसे लाबोथ'नाङा नांथ'ला ओमफ्राय माइरङाथ' दा होखाथ'बाय थोबाय उनाव आं फैनानै जे हायो बेखौ ओरै फैबाथाय आं होलांगोन दे उनावहाय स' लोगोफोर बे मादैया बिदिनो दंसै जों अनलायलायाबा नों आं गावजों गाव अनलायलायाबा सोरथो नङा होमबा बेथ' आरो दा खामानि मावनाय बेफोरबायदि हाजिरा मावनाय बेफोरथ' जाखाला दा मानसिखौ फोथांना लाखिनोबाथ' जानाय लोंनायनि माखासेथ' राहा होनांगोन आं बेखौनो बुंनो सानो हाजारखि मानसिया फाग्लायानो जा न'खरनि मानसिफ्रा जुदि जोथोन लायोब्ला गोबां मोजां बोर मोनो इसोरनिफ्राय आरो बिनि गेजेरावहाय जुदि न'खराव जुदि बेखौ दोननो हायाब्ला सरकारनो मोनसे मेन्टेल हस्पिटाल माबा बिदि हस्पिटाल होलाबायदों आरो अल्ड एज हम नङा होमबा स' बेफोरबायदियाव लांनानै दोनहैनो हायो जोंनि बर' हारिनि गेजेराव बा बिटिएडि एरियायाव बेफोरबायदि दा गैथ'वा जायनि जाहोनाव आं खालामनो नागिरदों बड'लेण्ड मिशन एनजिअनि दारै स' लिडारफ्रा जाहाथे जोंखौ मदद खालामो दा गावसोर एक्सट्रा जोंनि जाय साननाय बेखौ लानानै एक्सट्रा खुलिनो सानोब्ला बेखौ जों जेबो बुंनो नाजाया बाट बिथांमोना खुलिना होयोबा बिराद मोजां
बिथांमोना जुदि खुलियाब्ला जों खुलिनो नाजागोन आरो ना सानगोन बिथांमोना जोंखौ मदद खालामबानो जाबाय स' मादै बाय बाय दे खेबसेबाव हा थांफिनसै आङो रुमाव काजलगावथिं थादो दे आदै एसे नोजोर होबाय थाबानो जाबाय लोगोफोर थाइबा आं बेवहाय डनेसन होलांदों नैबे मन्दिरनि थाखाय जाहाथे बे मन्दिरा मोजाङै जोथोनै खालामजाबाय थाथों मानो होनोब्ला नों आंहा एसे एनै थाइसे थाइनै डनेसन होब्ला बेवहाय खामानि मावनो थाखाय बेखौ साफा लाखिनो थाखाय हाजिरा होनो हायो स' जायनि जाहोनाव आं नैबे थाइबा रांखौ आंनिफ्राय होनाय जादों सद्गुरु थाइबाखौ मानो होदों होनबा आंनि बिफाया बा आंनि आफा आरो आंनि आइया आंखौ बुंदोंमोन कि थाइबा जुदि डनेसन होयोबा 500 पास होनना बुंदों माने स' बिनि थाखायनो आङो बे थाइबा डनेसनखौ होनाय जाबाय आरो इसोरनियाव आं बेखौनो आरज गाबज्रियो जाहाथे बे आंनि होनाय थाइबाया नोंथांनि थानाय बे इसोर थानाय जायगा खुलिया साफायै जोथोनै थाबाय थादों गाज्रि खामानियाव दाबाहायजादों आंनि बे फैसाया बा आंनि राङा